मोनसे गिख्रंथाव खौरां फिन आरोबाव ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय फिन दावबायारि ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानाया हादरनाङैनो सोमावग्लुंहोदों। नंगौ, थांनाय समफोरनिफ्रायनो ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानाया मोनसेनि उनाव मोनसे जाबोबाय थागासिनो दं। बे समावनो फिन आरोबाव झारखंडआव मुम्बाइ थांग्रा गंसे दावबायारि ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानाया सानै सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। नंगौ, झारखंडआव दिनै फुङाव मुम्बाइ थांग्रा गंसे दावबायारि ट्रेना रेल लामानिफ्राय गोग्लैनायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे हावड़ा CSMT एक्सप्रेसनि गिख्रंथाव जाब्रबथायानो जादोंमोन दिनै फुंनि 3:45 रिंगासोआव खोला सानजा रेलवेनि चक्रधरपुर खोन्दोनि सिङाव थानाय जमशेदपुरनिफ्राय 80 किल'मिटारसो गोजानाव बरा औवानि खाथियाव जायो। लोगोसे बे जाब्रबथायखौ खौरां मोननायनि उनाव जाब्रबथाय जानाय जायगायाव रैखाथि हान्जाखौ दैथायहरदों आरो बे समाव रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। नंगौ, जोखोम जानायफोरखौ रेलवेनि सावस्रि हान्जाया गिबि फाहामथायखौ होदों आरो जाब्रबथाय जानाय जायगायाव रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।